BPF पार्टीखौ आरो इयुनावबो हाजासे जोंनि इयुथफोरनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय सुबिदा होगोन होननानै BPF पार्टीखौनो माने सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आङो आसा खालामो। दा जोंनि BTCनि गासै रायजो राजा बिथांमोनहा मिथिखायो BPF पार्टीया सरकाराव फैनाय लोगो लोगो विदिन 5 months डेभेलपमेन्टनि खामानि मावदों, जेरैबायदि खोथा होदोंमोन बेखौ मावगासिनो दङ। बेखौ जोंनि BTCनि गासै रायजो राजा बिथांमोनहा नुगासिनो दंखायो। दा जेरै बुंनो थाङोबा कनस्ट्राक्शन लाइनावहाय डेभेलपमेन्टआ जोंना फुल स्पिडआव जागासिनो दङ। दा बेखौ नोजोर बोनानैबो जोंनि गोबां BTCनि रायजो राजा बिथांमोनहा खोब मोजां मोननायखौ फोरमायदों आरो जोङो दाब दाब जायगायाव थांनानै जोङो रायजोफोरनिफ्राय गोबां अनसायनायखौ मोनदों आरो नैबे फैबाय थानाय 9 एप्रिलावहाय जानो गोनां एसेम्बलि इलेक्सनाव बिथांमोनाहाय BPF पार्टीखौनो हाजासे सापर्ट खालामगोन होननानै खोथा होदों। आरो आङो दा एसे BPFनि लाइमोन दैदेनगिरि हिसाबै आङो बेखौनो बुंनो सानदों, दासिमाव जोंनि BPF पार्टीयाहाय लाइमोनफोरनि थाखाय इयुथफोरनि थाखाय मा खामानि मावनानै होखो आरो इयुनाव मा खामानि मावलांबावगोन। दा जोंहा जोंनि BTCआव जोंहा जोंनि BPF पार्टीया गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो जेरैबायदि सिगांनि BTC इलेक्सनावहाय 5 गेरेन्टिस होदोंमोन। बे 5 गेरेन्टिसनि मादाव जोंहा इयुथफोरनि थाखाय 100 crore बाजेटखौ जोंहा दोननाय जादोंमोन आरो बेखौ 2 लाख खरै जोंहा जोंनि BTCनि गासै 5,000 लाइमोनफोरनो जोंहा बेखौ होनाय जाबाय। आरो नैबे जोंनि एसेम्बलि इलेक्सना जोबनाय लोगो लोगोनो 15,000 इयुथफोरनोहाय जोंनि आसाम गभर्नमेन्टआ हरबावगोन होननानै बेखौ खोथा होदों आरो बेखौ इलेक्सना जोबनाय लोगो लोगोनो बेखौ होनाय जागोन। आरोबाव दा जोंनि BTCनि लाइमोनफोरखौ आङो बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि BPF पार्टीयाहाय फैबाय थानाय समावहाय जोंहा जोंनि लाइमोनफोरनो जोंहा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो कचिं सेन्टारखौ खुलिनानै होनो नागिरदों। दा बेवहाय जोंहा जोंनि UPPL सरकाराबो बिथांमोनहा गावसिनि सरकार थानाय टाइमावहाय सुपार 50 मिशनखौहाय खालामदोंमोन बिथांमोनहा, खिन्थु बियो लिमिटेड मानसिफोरनि थाखायल'मोन। दा जोंहा जोंनि BPF गभर्नमेन्टआहाय दा जोंहा बेखौ जोंनि जायगायावनो जोंनि BTCआवनो जोंनि माने जायफ्रा जोङो जायगायावनो थानानै न'आवनो थानानै जोङो बे कचिंखौ लानो थाखाय खाबु मोनगोन बेखौ खालामनानै होनो नागिरदों। दा सुपार 50 मिशनावहाय जोंनि इयुथफोराहाय जायफ्रा सेलेक्ट जाबाय बेहाय बिसोरो माने दिल्ली बायदियाव गुवाहाटि बायदियाव थांनानैसो जोंहा बे कचिंखौ लाहैनो गोनां जायोमोन। खिन्थु डेभेलपमेन्ट होनोब्ला माने जाय बुस्थुआ जोंनियाव गैया, जाय बुस्थुआ जोंनि BTCआव क्राइसिस, बेखौ लाबोनानै होनायासो जोंनि बे मोनसे डेभेलपमेन्ट। दा बेखौ साननानैनो बेखौहाय जोंनि BTC गभर्नमेन्ट जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा दिनैहाय जोंनि बे कचिं सेन्टारखौ जोंहा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव खालामनानै होनो नागिरनाय जादों। आरो जायफ्रा PhD खालायगासिनो दङ PhD स्कलार बिथांमोननि थाखायबो BTC गभर्नमेन्टआ 3 लाख खरि रां अनसुंथाइखौ होनो नागिरदों। आरो जोंनि जाय दा फंबाय बिनानावमोनहाय मेट्रिक एग्जाम लिरदों, HS फाइनाल होदों, बिथांमोननि थाखायबो जायफ्राहाय टप 10 मासिखौ आवग्रिनानै लानो हागोन बिथांमोननि थाखायबो जोंहा 3 लाख खरि रांनि अनसुंथाइखौ जोंहा होनाय जागोन। दा बेनिखायनो गासै फारफ्रोमबो बिथिङाव जोंनि इयुथनि थाखाय गोबां मोजां खामानि मावनो नागिरदों। बेखायनो आङो जोंनि गासै BTCनि लाइमोनफोरखौहाय आं खावलायगोन BPF पार्टीखौनो हाजासे सापर्ट खालामनानै माने लांबाय थायोब्ला आरो इयुननि समावबो गोबां माखासे खामानिखौ मावनानै होनो हाबावगोन, जेरै दासिमाव मावनानै होगासिनो दंखायो। आरोबाव जेरै दस्रा माने गुबुन कान्ट्रिफोराहाय जेरै भकेसनेल इडुकेसनखौ बांसिनै गोसो होयो। दा बेखायनो जोंनि BTCआवबो जोंहा भकेसनेल साबजेक्टखौ जोंहा स्कुलफ्राव सोनानै होबाय, खिन्थु मेट्रिक पास जानाय लोगो लोगोनो बियो गैया जालाङो, जोंहा हायार इडुकेसन गैया बेनि थाखाय। दा बेनिखायनो बेखौबो नोजोर होनानै जोंनि हाग्रामा महिलारि सार बिथाङाहाय भकेसनेल इनस्टिटिउट जेरै टुरिजम, एग्रिकालचार, अट'मेटिक बेफोरबायदिखौहाय लाबोनो थाखाय जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथाङाहाय खालामगासिनो दङ। आरो जेरै एगजाम्पल हिसाबै दा जोंनिनो चिरांनि कासिकट्रा जिहेतु आं कासिकट्रानिनो, दा बेवहायबो जोंहा टुरिजम एन्ड मेनेजमेन्टनि जोंहा बेवहाय कनस्ट्राक्सना सोलिगासिनो दं। दा बेवहाय जोंनि गोबां लाइमोनफोरा बेखार जानानै थानाय लाइमोनफोराहाय माने जायफ्राहाय गभर्नमेन्ट जबखौ बिराद जोंनि लाइमोनफोराहाय माने ट्राइ खालामबाय थायो खिन्थु मोनजोबनो हाया। बेनिखायनो जोंहा नैबेफोरबायदि माखासे जोंहा भकेसनेल बे इडुकेसनखौ जोंहा लांफायोब्ला जों गोबां बिथिङावनो जोंनि लाइमोनफोराहाय एंगेज जानानै थानो हायो आरो जोंहा बेखार जानाय नङा आरो जोंनि गोबां लाइमोनफोरानो। आरो जेरैहाय जोंहा दा CIT दङ जोंनि क'क्राझारावहाय, बे CITखौबो हाग्रामा महिलारि सार बिथाङानो लाबोनानै होदोंमोन। दा बेनिफ्रायनो जोंहा गोबां जोंनि लाइमोनफोराहाय मानसिबो जाहैनो हाबाय। आरो बेबायदिनो जोंहा एग्रिकालचार सेक्टरावबो जिहेतु जोंनि BTCआ जोंनि आसामा एग्रिकालचारनि बेलायावनो जोङो सोनारनानै थाग्राखा। दा बेवहाय जोंहा माखासे गोबां माने नलेज गैया। जोंनि एग्रिकालचार लाइनाव जोंहा
साइन्टिस्टफोर गैया गोबां माखासे जोंहा माने नलेज गैया बेफोरबायदिखौ जोङो एग्रिकालसार लाइनावबो जोङो हाजासे जोङो माने लाबोनो नाजागोन खालामगोन जिहेतु जोंहा फुरा जोंनि नर्थ इस्टआवनो जोंहा एग्रिकालसार इउनिभारसिटिया जोंहा दा गंसेल' दा बेफोरबायदि जोंहा इनस्टिट्युटखौ जोङो लाबोनो हायोबा जोंहा गोबां मोजां जागोन जोंनि इयुथ्सफोरनि थाखाय बेखौ आङो सानो आरो बेबायदिनो बिपिएफ पार्टिखौ आरो इयुनावबो हाजासे जोंनि इयुथ्सफोरनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय सुबिदा होगोन होननानै बिपिएफ पार्टिखौनो माने सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आङो आसा खालामो